बे समाव मोनसे गिदिर सोंथि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा माबे जातनि मानसि एबा माबे हारिनि मानसि नाथाय बे सोंथिखौ जों खालामाखै बे सोंथिखौ खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा मैयानि गोथार ईदनि सानावनो हाग्रामा महिलारिनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि मोनसे बेरफुसार बुंथि नंगौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे गोथार फोरबो जायखौ मुलुगनि गासैबो हादोरावनो इस्लाम धोरोमनि सुबुंफोरा मैयानि बे सानखौ मोनसे गोथार सान होननानै मानियो नाथाय बे समावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव गोख्रों अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों हाग्रामा महिलारि बिथाङा गोथार ईदनि सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बुंथिदों दि प्रमद बर' बिथाङा बर' आरो हारसाफोरनि गेजेराव दावराव खालामनो एबा जेंना जेंसि सोमजिहोनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव असमिया रावजों लिरनो मोनै एबा असमिया रावखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेन खालामदों होननानै थांखिनानै बुंदों नाथाय हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव अजद दैखांनाया बेसेबां गनायथावना बेखौ जोंनि बर'नि रायजो राजाफ्रासो सायख'गोन लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव जाबसिन बावनानै बाथ्रा बुङोदि आरो इस्लाम धोरोम सुबुंफोरनि सिगाङाव बाथ्रा बुङोदि प्रमद बर' बिथाङा बर' हारिखौनो गोबां गिदिर थगायबाय आरो गुबुन हारिनि जे खामानि मावगोन बेथ' प्रमद बर' बिथांनि थाखाय जाथावथारै बाथ्रा होननानै बाथ्रा बुङो हाग्रामा महिलारि बिथाङा लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा सोंथि खालामबावदों दि प्रमद बर' बिथाङा माबे जातनि सुबुं एबा माबे हारिनि सुबुं थारैनो हाग्रामा महिलारि बिथांनि खुगायाव गोथार ईदनि सानावनो बेबायदि बाथ्रा बुंनाय एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव बेबायदि राजखान्थिगिरि एबा राजखान्थिनि संख्रि सारलायनाया बेसेबां गनायथाव होननानै जों बर' रायजो राजाफोरनियाव एबा सोंथि खालामो नंगौ हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्राय गोथार ईदनि सानावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव गोबां रोखोमनि राजखान्थिनि बाथ्राजों गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों नाथाय जोंनिफ्राय मोनसे सोंथि खालामोदि बेबायदि गोथार ईदनि सानावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव बेबायदि बाथ्रा बुंनाया बेसेबां गनायजाथाव बिटिआৰৰ কথাটো পৰিৱৰ্তনটো কেতিয়া আহিব নাহিব এইটো ৰাইজে ক'ব কিন্তু যোৱাকালি মই যিটো দেখিবলৈ পাইছোঁ বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত এইটো খুব মানে দুখজনক কথা বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত অসমীয়া লিখিব পৰা অধিকাৰটো প্ৰমোদ বড়োৱে নাইকিয়া কৰিলে তো বাৰে মই কেতিয়াবা মিটিঙত মই কৈ আহিছিলোঁ এই প্ৰমোদ বড়োৱে কি জাতৰ মানুহ মই কৈ আহিছোঁ যে প্ৰমোদ বড়োৱে অন্যায়ভাৱে বড়ো জাতিকে ঠগাই পেলাই আহিছে ধ্বংস কৰি আহিছে তো এই প্ৰমোদ বড়োৱে বড়ো জাতিকে ইমান অন্যায়ভাৱে ঠগাব পাৰে তো কোনোবা অসমীয়াৰ কাৰণে বা কোনোবা বঙালীৰ কাৰণে বা কোনোবা মুছলিমৰ কাৰণে যে কাম কৰিব এইটো মই বাৰে কৈ আহিছিলোঁ তো যোৱাকালি আজি আপোনালোকে দেখ প্ৰমাণ পালে যে কোনো অসমত কোনো ইউনিভাৰ্চিটিত এনেকুৱা নটিফিকেশ্যন ওলোৱা নাই কিন্তু প্ৰমোদৰ আণ্ডাৰত এই বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত অসমীয়া ভাষা লিখিব পৰা অধিকাৰটো নাইকিয়া কৰিলে মই বাৰে কৈ আছোঁ যে প্ৰমোদ বড়োৱে কি জাতৰ মানুহ সি নিজকে চিনি পায় বেলেগক কাকো চিনি নাপায় বড়ো জাতিকে অন্যায়ভাৱে ঠগাই পেলাই আহিছে তো কোনোবা বঙালী বা কোনোবা অসমীয়াৰ কাৰণে যে সি কাম কৰিব এইটো একদম অসম্ভৱ কথা তো মই কৈছোঁ প্ৰমোদ বড়োৱে সেইটো উঠাই ল'ব লাগে যোৱাকালি যিটো নটিফিকেশ্যন ওলাইছে প্ৰমোদ বড়োৰ মতে এতিয়া অসমীয়া আৰু বড়োৰ মাজত গণ্ডগোল হ'ব লাগে সেইটোহে বুজাইছে প্ৰমোদ বড়োক মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যে সেইটো উইড্ৰ কৰি লওঁ আগত বেলেগ ইউনিভাৰ্চিটিবিলাক আগত ইউনিভাৰ্চিটিত বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত যেনেকৈ চলি আহিছিল অসমীয়া ভাষাই সেইমতে চলিব দিয়ক কোনো বেলেগ ইউনিভাৰ্চিটিত এনেকুৱা বেন কৰা নাই অসমীয়া লিখিব পৰা অধিকাৰটো দেই থেংক ইউ नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं
गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।